नैबे पिक्सारा हाग्रामा सारजों आरो आंजोंमोन फाग्ला फाग्ला बिदिखि बानायो बेखौ दोनथ'बावबाय आं। आक्तारा मेडाम PhD बा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि EM बिथांजोखौ बेबायदि सावनाय माबा माबि नुदों। बेफोरजों जेबो जाया। गोरों जा, फराय, चेलेन्ज खालाम, IPS IAS ओंखारनांगौ जोंना बेयावसो। जिखुनु मोनसे खोथाया जाहैबाय, दहायनि मोनसे भिडिअ'आव आं दाख्लैनिफ्राय नटिस खालामगासिनो दं, सिखोना जाहार जाय हाग्राखौहाय जोंहा UPPL गभर्नमेन्टनि समावहाय नेशनेल पार्क महरै फोसावनानै गालांबाय। दा बेवहाय 200 जन, 300 जन, 400 जन दंफां दानग्रा, हाग्रा एवग्रा जोंनि बर'फोर, खायफा BPFनि गस्ला गाननाय, BPFनि टफि गाननाय, खायफा बेबायदि सिङाव सोर सोर दङ बेखौ सुलुंनिफ्राय मिथिनोबो मोनबाय। दा बेनि सायाव गोख्रों एक्सन लानो आखायाव लादों। SPनिफ्राय लानानै DSPनिफ्राय लानानै पुलिस प्रटेक्शन कमान्डसफोर गोबां दंहैयो, फरेस्ट बिफाननिफ्रायबो। फरेस्टजोंल' हाजोबैखाय, मानो होनोब्ला जोंनि बर'फ्राबो बुजिनांसिगौ, हाग्रा दाननाया बे मोनसे क्राइम। जों हाग्राखौ दाननो मोना। नंगौ जोङो ट्राइबेल हारिफोरा ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय थानो मोन्थाय दङ, नाथाय खोथाया जाहैबाय बे नङा दि दंफां दाननो मोन्थाय दं, मा दं। दिनै एसेमब्लियाव मोनसे खोथा रायखांदों, मैदेरजों गाग्लोबजानाय, बुथारजानाय माबा माबि बिनि इस्युनि सायाव मा खालामगोन। दा खोथाया जाहैबाय, जोंनि बर'फ्रानो बा गुबुनखौथ' मा होनबावनो, बर'फ्रानो हाग्रा बंग्रा एवो, बिफां लाइफां दानफायोब्ला बे मैदेर, मोसा, लख्रा, जिब जुनारफ्रा बहा थाबावनो। डाइरेक्ट इनडाइरेक्ट बिसोरो मानसिनावनो एटेक खालामफिनखागोन। जायनि थाखाय बहाबा मैदेर गाथारदोंनो, माबा जानानै थांदोंनो, बिदि न' सिफायलांदोंनो, मानो खालामा जानो, खालामखागोन। थानो जायगायानो गैला बिसिना, एवजोबो। सिखोना जाहार बायदिखौनो एवोब्ला, मानास बायदिखौनो एवोब्ला अबाव थाबावनो जिब जुनारा, अट'मेटिकेलि मानसिखौ एटेक खालामफिनखागोन। बेखायनो बेखौ जों बुजिनाया गाहाम। बुङोब्ला गाज्रि मोनो आरो थानो मोन्थाय दं, नाथाय जों मानो थानो रोङा। हाग्रा सिं सिं जेरै भुटाननिखौ नाय, चाइनानिखौ नाय, बिसोर हाग्रा सिं सिं थायो, दंफांफोरखौ दाना। जोंहाबो ट्राइबेल हिसाबै थानो मोन्थाय दङ, नाथाय बिफां लाइफां हाग्रा बंग्रा सिलिंखार खालामनो मोन्थाय गैया आयेनाव। बेबायदि। दा बेल' नङा, ग्लबेल वार्मिं ओरैबायदि बिदुं बांनाय मानाय, मानो थाखाय बारा जागासिनो दं, बिफां लाइफां गैला। मौसुमि बार जाय बारबोयोमोन जोंनियाव, नांथा नुंथाजोंसो अखा खोरोमना हायोमोन ना, दाथ' बेफोर गैला। मालाय भुटाननो चाइनानो बेजोंसो हाहैसै। अब्ला बेफोर दाया सोरनि। दा बेफोरखौ बुङोबा गोरों देखायदों जालायगोन, गोरों देखायदों। अब्लाबो माथो बुंनो, गाज्रि लिर मोजां लिर कमेन्टआ बुंबाय थानोसै, बुंलांबाय थागोन, बेखिनियानो।